मोनसे गोजोनथाव रादाब बा गुड निउस जे Kdsa नि बानजायनायाव आरो जोंहा बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप अर्गेनाइजिं कमिटि दङ बेजों जुथायै आरो BTCआ जे सापर्ट होबोबाय थादों दा 22थि बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप बियो 10 नभेम्बरनिफ्राय जानो थांगासिनो दङ आरो बे खेलाया बे गेलेनाया खोब मोजां जागोन आरो जोंहा जोंनि बड'लेण्ड रायजो राजाफोरनि गेजेराव बा जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाया फुटबल होनोब्ला जोंहा माने दिनैनि समावबो खोमोन गसंख्राङो बिनिनो मोनसे एग्जाम्पल हिसाबै बावैसो सिगां जे ISPL खुंजालांबाय बेवहायबो रोजा रोजा लाख लाख जोंनि नायगिरिफ्रा जोंनि फुटबल गेलेनायखौ नायदों आरो बिनिनो फिथाइ महरै जे रायजो राजाफ्रा नायनायजों लोगोसे जे गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होबाय बे थुलुंगानायनि मोनसे एग्जाम्पल हिसाबै जोंनि ISPL नि बा BTR नि टीमा बावैसो सिगां उरिष्यायाव जालांनाय एक्जिबिशन जे उरिष्या FC जों गेलेदोंमोन बेयावबो जोङो मोजां रादाब जोङो 2-0 गलाव जोङो देरहानानै फैदों थामहिनबा उरिष्या FC खौ जोङो फेजेननो हादों दा बेबायदिनो 10 थारिखआव जानो गोनां जोंनि बड'लेण्ड मार्टियार्स गल्ड काप बे गेलेनायाबो खोब मोजां जागोन होननानै आं सानदों आरो जोंनि रायजो राजाफ्रा साफ्रोमबो दिनैनि समाव फैनानै जोंनि गेलेनायखौ नायफैनांगौ आरो बेबायदिनो थांनाय समनि बायदि जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होलांबाय थानांगौ अब्लासो जोङो बड'लेण्डनिफ्राय बा बर'फोरनिफ्राय बे ओनसोलनिफ्राय जों आरोबाव साबसिन हामसिन जों गेलेगिरि जों दिहुननो हागोन होननानै आं बे समाव बयबो रायजो राजाखौ लोब लोब फैनानै जोंनि गेलेनायखौ नायफैनो थाखाय बे समाव खावलायनाय जाहैबाय देग्लाय जोंहा मोनसे सुबिदा जादों जोङो फ्लाड लाइटजों जोङो बिनिखायनो होदों जोङो माने जोंहा टाउनबासि हिसाबै जोङो गोबां दिनैनि समाव बिजि फरायसालियाव थाङो गथ' गथाय दोनलांनांगौ जायो सोरबाया साख्रि बाख्रि मावो बिजनेस मावो फालांगि मावो बिनिखायनो जों बयनिबो सुबिदानि थाखाय जोङो सानाव गेलेनायखौ दोनथ'नानै जों दिनैनि समाव मोनायाव गेलेनायखौनो थिरांथा लादों आरो बे गेलेनायखौ जोङो फ्लाड लाइटजों होगोन आरो दाख्लै Kdsaयाव जालांनाय जे लाइट बिनिफ्राय जोङो आरोबाव बे समाव साबसिन जोङो प्रेक्टिकेलि जों दाख्लै मोनदांनायखाय जोङो बे बाराव जोङो साबसिन लाइट होनो हागोन होननानै जों मिजिंथिदों जोंहा सारिउफाले जोंहा गेलारि दङ बानायनाय टेम्परारिबाबो बावहाय खुब मोजाङै दर्शकफ्रा नायगिरिफ्रा जिरायनानै नायनो हागोन आरो जोंहा पार्मानेन्टलि जोंहा पेभिलियनजों लोगोसे गेलारि दङ आरो जोङो डिसिप्लिनखौ नोजोर होनानै जों देग्लाय खुब खम बेसेन 30 रांनि जोङो रायजो राजाफोरनो टिकेट फाननानै बा बे टिकेट लानानै रायजो राजाफ्रा 30 रांनि टिकेट लानानै बे खेलाखौ नुनो मोनगोन मानो होनोब्ला गोबां खरस पातिनिबो खोथा जाबाय आरो बिनिखायनो बयबो बेखौ कन्ट्रिबिउसन हिसाबै होनायनि गेजेरजों बयबो डिसिप्लिननि गेजेरजों मोजाङै नायनो हागोन बेखौ आङो सानदों मानोना टिकेट लायाब्ला जिरायनाय जायगाबो थाया बा रायजो राजाफ्रा गाव गाबागाव जायगा मोनैयाव दाख्लै ISPLआवबो गोबांथारा थांफिननो गोनां जादों ओंखायनो जों बेखौ नोजोर होनानै बयबो सुबिदा मोनथों बयबो जाहाथे एन्जय लानो हाथों बेखौ नोजोर होनानै जोङो बाङाय बेसेनाव 30 रांनि टिकेट होनायजों लोगोसे बयनिबो रायजो राजानि थाखाय गेलारियाव जिरायनायनि बेबस्थाखौ होनायनि बेबस्था फाइनाल गेलेनाया जोंनिया 19 थारिखआव जोबफैगोन बियो 10निफ्राय जागायनानै 10 नभेम्बरनिफ्राय जागायनानै 19 नभेम्बराव जोबहैगोन मानो होनोब्ला 20 नभेम्बरनिफ्राय जोंहा वर्ल्ड काप बे जानो थांगासिनो दं बेनिखायनो बेखौ नोजोर होनानै जोङो 19 नभेम्बर खालिनो बे गेलेनायखौ जोबथा खालामगोन थामहिनबा फाइनाल गेलेनायखौ खालामगोन लादों जेसेबां लागोन एसेबां फाइनान्सियेलि माखासे टेकनिकेल प्रब्लेम गोग्लैयो ओंखायनो जों 10थाल' लादों आरोखि आङो टिमनि मुंखौ बुंगोनोसै चिरां दुवार FC काजलगाव फेरेंगा FC बिजिनी बनजार FC कसुगाव 11 स्टार बङाइगाव कबिराली आदिबासी FC अदालगुरि बे अदालगुरि जिल्लानि लीग चेम्पियन बिथांमोना दाखालिबो बिथांमोना गेलेदों UN गल्ड कापआवहाय ग्लबेल FC गसाइगाव GB फुटबल एकाडेमि जारागुरि बिथांमोनाबो गसाइगावनि लीगनि चेम्पियन GB फुटबल एकाडेमिया बारहुंखा FC क'क्राझारनि लीगनि चेम्पियन बिथांमोनाबो नामजादा टीम बिथां बेबो जिनारि FC दुधनৈ एक्सुवेलि बिसोरो राभा हासं हिसाबै फैनो नागिरदोंमोन खिन्थु राभा हासं हिसाबै फैनायाव टेकनिकेलि प्रब्लेम दं रेजिस्टार नङा हिसाबै दा टीमा राभा हासं हिसाबैनो बिसोर बानायनानै फैगोन खिन्थु नामखौ बिसोर लादों जिनारि FC दुधनৈ होननानै आरोखि जिनारि माने बे हाजोआव जे दै बाज्रुमो आरोखि बिनि मिनिङा बे जाहैदों जिनारिया आरोखि राभानि बे राव जाहैबाय आरोखि मोनसेया जाहैबाय बिलोगो FC नामा जोङो होदों बेखौ श्रीरामपुर टेकनिकेलि माखासे प्रब्लेम दं नोंथांमोना निस्सय मिथियो आरोखि दतमावबो बिथांमोना फाइनाल हाबबाय दावहारु फुटबल टुर्नामेन्टआव बिथांमोना फाइनालाव हाबखाबाय माबादि गेलेदों बेखौबो निस्सय मिथिखाबाय आरोखि मोजांथार टीमा आरो जोंनो खोथा होदों मैयाबो आं रायलायदों
खेलानि सासे दैदेनगिरि हिसाबै बिथांमोनहा बुंहरदों जोङो साबसिन लांबावगोन बड'लेण्ड मास्टार्स गल्ड कापआव जों साबसिन लांबावगोन बेबायदि हिसाबै जोङो टिमा बे जिथाया दा फाइनालि कनफार्म जाजोब्बाय आरोखि खालि जों दा थाइसिरखौ बानायगासिनो दङ थाइसिराबो इन्टारनेलि फ्राय फाइनालानो जों खिन्थु लं हिसाबै जोङो रावनिबो आखायाव खोलैनाय नङा आरोखि नोंसिनि खेलाया उमुक थारिखआव नोंथांमोना फैनांगौ बे जोंनि कमिटिनि डिसिसना बे आरोखि उमुकजों जागोन होननायखौ जोङो जेब्ला दिन जागोन बे दिनावसो बुंनो हागोन आरोखि दा अपेनिंआ जाहैगोन जोंना फेरेंगा एफसिजों बिजनि मोनसेया जाहैबाय बनजार एफसि कसुगावजों 10 थारिखआव मोनाबिलिनि 6 रिंगा जानाय लोगो लोगो लाइटजों जागोन फ्लाड लाइटजों खेलायाहाय बे खेलाया जागोन आरोखि बेवहाय जोङो आलासि हिसाबै जोङो चिफ गेस्ट हिसाबै लेंहरदों जोंनि सानजा क'क्राझारनि एमएलए मानिजाथाव एमएलए आगोलनि एबसुनिबो बिथाङा सेन्ट्रेल एबसुनि नेहाथारिमोन लरेन्स इस्लारि बिथांखौहाय जोङो बेहाय गाहाय आलासि हिसाबै जोङो थि खालामबाय लेंहरबाय दा बे आरोखि मोनसेया जाहैबाय आं खावलायनो साननाया बड'लेण्ड मास्टार्स गल्ड काप होननाय लोगो लोगो मोनसे जाथिनि मोनसे सेन्टिमेन्टेल मोनसे बाथ्राया फैयो आरोखि जोंनि गोसो गोरबोआव फैयो निस्सय बयनिबो गोसोआव जेसेबां बर' दङ जोंनि बे आसामावहाय बा बेंगलावहाय हयथ' बड'लेण्ड मुभमेन्टआव बयबो बाहागो लादोंमोन बेंगलावबो लादों सारा आसामावथ' लाखादोंआनो बे बड'लेण्डबासि बा बड'लेण्डनि बाहेरायावबो जे बर'फोर दङ बिथांमोना बयबो बाहागो लादों बेनिखायनो आंनि खावलायनाया बेसो जोङो मोनसे बिथांमोना जे सोरगोआव थांबाय गावनि आगोमा जिउखौ नागारनानै नाथाय जों बिथांमोनखौ बावनो हाया बावनो हायैनि खारना जाहैबाय जोङो माबोरै बावनो हाया माबा मोनसे जोङो आयजन खालायाबा जों बिथांमोननि मुंखौ लासै लासै बावलांनो हागौ आरोखि बिनि थाखायनो जों बे बड'लेण्ड मास्टार्स गल्ड कापखौहाय दिनैहाय खुंनानै जों बोसोरे खस्थ'ब्लाबो जों खुंबोगासिनो दङ खस्थ'ब्लाबो खुंनायजों लोगोसे जोंनि बर'फोरनि रायजो राजा जेसेबां जाथि गस्थि दङ बिथांमोनाबो बे बड'लेण्ड मास्टार्स गल्ड कापखौहाय रोजा रोजा फैनानै बिथांमोना बाहागो लाफैयो नोंथाङा गोबां रां आर्जिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिस मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आर्जिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।